हानि जेंनायाथ' रायजो राजाया नुजोब्बाय, नुनानै बिथांमोना बिग्रायखांदों। दानि रायजो राजाया ओंखारबोनानै दानि बिटिसि सरकार प्रमद बर'नि दैदेननाय बेनि सायाव रायजोफ्रा मा होनगोन बेखौ प्रटेस्ट खालामदों। जिहेतु सुक्तियाव लिरदों पिस एकर्डआव जिहेतु सनितपुर आरो बिसनानि बर' गामिखौ सोनाय जागोन होननानै। दा जों बुंदोंमोन मा सिगां बर' कसारिफोराव सोग्रोनांगौ, नाथाय बे समाव मा खालामखो सनितपुर आरो बिसनाथखौ बाद होलांबाय। 5 बोसोर जोबनानैसो जों दासो क्लियार जाबाय जे 60 गामिया बिटिआरआव हाबसिगोन होननानै। खिन्थु बिनि अनगायैबोथ' गोबां बर' गामिफोर दंना। बे बर' गामिफ्रा बिथांमोना मा जाखो बिटिआरआवबो हाबनो हाला, ओरै बर' कसारि वेलफेयारावबो बिथांमोना 5 बोसोर डिप्राइभ जाबाय आरो। दा जाबाय थानाय जि आसाम बिधान सभा बेवहाय मोनसे सोंलु होदोंमोन आङो दरबेसे गामि हाबमारखो होननानै। दा बेवहायथ' 60 गामि हाबनायखौ बिथांमोना बुंदों आरो बेखौ 6 शेड्युलनि गेजेरजोंनो बेवहाय डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय जागोन बे खोथाखौ बुंदों आरो। बाखि बेनि अनगायैबो आं सोंबावनाया जाहैबाय, जिहेतु जोंनि जि स्टेन्ड दंमोन बिपिएफ दोलो हिसाबै, जोंनि स्टेन्डआ बेनोमोन जे सिगां बर' कसारि वेलफेयाराव सोग्रोजोबनांगौ आरो बिनि उनावसो जि बिटिआरआव सोसननाय बेथ' आरो कमिसननि आन्दारसो जागोनथ', कमिसननि थ्रुयैसो जागोन। दा बे हिसाबै बेवहाय गोबां प्रसेस दङ। ओंखायनो बिटिसिनि बायजोनि जेसेबां बर'फोर दङ, सनितपुर हक बिसनाथ हक जिमान दङ, बिसोरखौ बर' कसारि वेलफेयाराव सोग्रोनानै ओमफ्राय जिहेतु सुक्तियाव लिरदों पिस एकर्डआव जिहेतु सनितपुर आरो बिसनानि बर' गामिखौ सोनाय जागोन होननानै। दा जों बुंदोंमोन मा सिगां बर' कसारि वेलफेयाराव सोग्रोनांगौ, बिनि उनावहाय कमिसननि थ्रुयैसो जिहेतु मोनसे हाबगोन बेफोरखौ सालिजारि नायनानै सोनांगौ होननानै जों बै समाव बुंदोंमोन आरो। नाथाय बे समाव मा खालामखो सनितपुर आरो बिसनाथखौ बाद होलांबाय। दा बाद होखांनायनि उनावहाय 5 बोसोर जोबनानैसो जों दासो क्लियार जाबाय जे 60 गामिया बिटिआरआव हाबसिगोन होननानै। खिन्थु बिनि अनगायैबोथ' गोबां बर' गामिफोर दंना। बे बर' गामिफ्रा बिथांमोना मा जाखो बिटिआरआवबो हाबनो हाला, ओरै बर' कसारि वेलफेयारावबो बिथांमोना 5 बोसोर डिप्राइभ जाबाय आरो। ओंखायनो आं बे खोथाखौ बुंदोंमोन जे जिहेतु डिप्राइभ जाखाबाय, इमिडियेटलि जायफोर गामिया हाबला बे गामिफोरखौ बर' कसारि वेलफेयाराव सोनायनि बेब'स्था खालामनांगौ होनना बुंदों आरो। हानि जेंनायाथ' रायजो राजाया नुजोब्बाय, नुनानै बिथांमोना बिग्रायखांदों। बिग्रायनानै रायजो राजाया ओंखारबोनानै दानि बिटिसि सरकार प्रमद बर'नि दैदेननाय बेनि सायाव रायजोफ्रा मा होनगोन बेखौ प्रटेस्ट खालामदों। जे जि सरकारा जोंनो खोथा होदों जे जों हा गैजायैफोरनो हा होगोन, बयनिबो हानि बेब'स्था खालामगोन, बे समावहाय जों बायदि माथ्र आधा बिगा 1 बिगा थाजानाय जों बागानाव खामानि मावग्रा जोंनि हाखौसो मानो नुखो? बेम्बु प्रसेसिं इउनिट खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया, बेनि बादैबोथ' मेरला हा दंमोन ना। जों गैजायै मानसिफोरनि हाखौ मानो लानांगौ? नैबे जिहेतु प्रटेस्टआ जादों, बे प्रटेस्टखौ नुग्रोमोना आंबो खोब सिरियास जादों, खबर लाबाय, थारैनो नायमारबा नुमारबाय माजबाद सार्कोलनि आन्दाराव आरो बेनिफ्राय अरां मौजानि सिङाव नामबारि होननाय, खिन्थु नामबारि नङा, बेयो स्पेलिं मिस्टेक जादों, लामाबारि। मानो होनबा दाग नाम्बार पाट्टा नाम्बारजों चेक खालामजोब्बाय, नायमारबाय नंमारगौ 5 बिगा हा होदों बेम्बु प्रसेसिं इउनिटनि नामावहाय। आरो मोनसे आंनिनो समस्ति, दा फुराना जाबाय जेनेबा बेहेरगावआव बेहाय स्मल बेम्बु नार्सारि होननाय नैबे प्रजेक्टनि मुङाव 5 बिगा हा होदों मोनसे, बे जाबाय सानथालि गामि, बै जाबाय बागानाव खामानि मावग्रा आदिबासि गामि। थ' आंबो दुखु मोनदों, बिदि जानाङामोन। मानो होनब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां सिगांनिफ्रायनो दं बेवहाय, आरो बिथांमोनाथ' मिथिखागौ जे जों आदिबासिल' नङा, बर' होन सोरबा होन, दासिमबो फ्रायानो गावनि हाब्लाबो बिमा बिफानिफ्राय मोननायब्लाबो नाम खालामनो हाखायाखै। दा बेफोर हाखौ सरकारि हा होननानै लालाबायबाथ' जाला। आरो बयनिख्रुइ दुखुनांथाव खोथाया जाहैबाय, जायफ्रा लाजादों बिथांमोना एकदम मा होनगोन बेखौ लेन्डलेस बायदि आरो, हायानो गैजाखाया। थ' ओंखायनो आं बुंबाय सदनाव बेखौ उइद्र' खालामफिननांगौ। जि समाव आसाम सरकारा बुंबाय थादों जे बिसेसकरि बागानाव थाग्राफोरनोथ' जोङो बागाननि हाखौबो एलटमेन्ट खालामना होगोन होनना बुंदों। आरो बे समावहाय मोननैबो सरकारा खोथा होनानै बिदि जानायाथ' उसित जायाखै। ओंखायनो उइद्र' खालामनांगौ, हा गैयैफोरनो मानसिफोरनो हा होनायनि बेब'स्था खालामनांगौ, आं बेखौ सदनावबो बुंदों आरो। बे खोथाया बोरै नंबां जाबां जानो? जाय खोथाया गथाय टिभियाव ओंखारजोब्बाय, जाय खोथाया गिदिर गिदिर निउस पेपाराव ओंखारबाय, आंथ'
आसाम बिधान सभायाव 0 आवारावसो लाबोदों 0 आवाराव लाबोनोब्ला मोनसे निउस पेपाराव बा मोनसे मा होनगोन बेखौ निउस पेपारानो बेवहाय ओंखारनाय बुस्थुखौसो जों बेवहाय माने एटेनसन लाबोनो हायो ओंखायनो निउस पेपारनि हेडलाइनखौ लानानैसो आं बेवहाय लाबोदों थ' बेथ' नंखाय बाथ्रा नङा निउसफ्राबोथ' नंखाय बाथ्राखौ प्रसार खालामोना आरो नंखागौ जिहेतु गभर्नमेन्टनि मोनसे अर्डार माने जइन्ट सेक्रेटारि ना सेक्रेटारिमोन लेन्ड रेभिनिउ बिभागनि गासिबो सार्केल अफिसारफोरनो लाइजामफोरखौ सार्कुलेट खालामदों बे लाइजामा मानसिफोरनि आखाइ आखाइ दङ नंमारगौ बे हाखौथ' बिथांमोना अलरेडि मा होनगोन बेखौ मोनसे शब्द लिरदों दि रिजार्भेसन एन्ड एलटमेन्ट अलरेडि दि रिजार्भ खालामनानै एलटमेन्ट होखानाय बेम्बु प्रसेसिं इउनिट आरो स्मल बेम्बु नार्सारिनि मुङाव अब्ला बेथ' मा नंखाय बाथ्रा जानो बेथ' जेबो नंखाय बाथ्रा नङा आंथ' रायजोनि मानसि आं रायजोनि थाखाय खामानि मावगासिनो दं आंबो नाजादों जोंनि लेन्डलेस मानसिफ्रा जाहाथे हा मोननो हायो जाहाथे बयबो हानि अधिकारखौ मोनो बे हिसाबै जोंबो नांगासिनो जोंनि बिपिएफनि स्टेन्डआबो बेनो जोंथ' होनगासिनो दङ जोंनि सरकार फैबाथ' जों हानि जेंनाखौ फोजोबगोन होननानै बे समावहाय आंनि दुखुथिया मानसिफ्रा बिदि खैफोदाव गोलैयोब्ला आं बेखौ मा जिरायना थानांगौ नामा आंथ' बुंनांगोन ना बे खोथाखौ आं बे खोथाखौ बुंनांगोन आं जेबो नंखाय बाथ्रा बुङाखै जेखौ रायजोआ एखेबारे बुजिनानै नुनानै प्रटेस्ट खालामदों पेपार मिडिया ओंखारदों आंबो स्वयं स्टाडि खालामदों आंबो अर्डार नुदों बिनि उनावसो दा लेन्ड एलटमेन्ट बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बुङो एभिक्सनथ' अर्डार फैयाखै हा लेन्ड एलटमेन्ट लानाय माने बे हाखौ नागिरफैया नामा नागिरफैनाय लोगो लोगोथ' जायफोर माने हा बिगोमा बिसोरथ' प्रटेस्ट खालामनाय लोगो लोगो गभर्नमेन्टनि प्रसेसआ मा जागोन ल' एन्ड अर्डार सिटुवेसननि गेजेरजों बेखौ एभिक्सन खालामनायनि प्रक्रिया जागोन अब्लाथ' माने एखेबारे एभिक्सननि अर्डार होआखै मालाय प्रसेसआथ' बेनो नङा होमबा लेन्ड एलटमेन्ट होनाय मिन्स बेखौ हगाराबा एभिक्सनानो जागोन दा बेथ' जेबो नंखाय बाथ्रा नङा बे नंखागौ आं रायजोनि थाखायथ' आं थाखानांगोन रायजोनि थाखाय आं खामानि मावनांगोन आंथ' रायजोजों खामानि मावगासिनो दं आरो आंनि साननाया बेनो आङो रायजोनि मानसि जानानै थागोन आंनाव खुनु हारि धोरोमनि खोथा गैया जाति बर्न राव बिदि खोथा गैया बयबो समान जोंनि बे आंनि माजबाद ओनसोलनि मानसिखौ बयनिबो दुखु दाहाजों आं थाफानानै बिथांमोननि दुखु दाहाखौ जेसेबां हागौ सल्भ खालामना होनाया जाहैबाय आंनि दायित्व बे हिसाबै आङो खामानि मावगासिनो दं आं बयजोंबो गोरोबनानै थायो आं सानफ्रामबो रायजोनि प्रब्लेमखौ बुजिनो नाजायो आरो मा हायो आं मावनो थाखाय नाजायो आरो आं अराय सम मावलांगोन गुबुननि खोथाखौथ' आं मा बुंबावनो खिन्थु